खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 22 नभेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोनां खामानिया आद्रा थागोन, गोसोखौ असान्थि मोनगोन, गाज्रि सान। वृष राशि गोसोनि लुबैनाय साननाया जाफुंगोन, थांखि फारसे सौहैनो हागोन, साना गाहामै बारलांगोन। मिथुन राशि जेंना जेंसिनिफ्राय बारग'नो हागोन, सुथुरखौ फेजेननो हागोन, नखराव गोजोन सान्थि फैगोन। कर्कट राशि गुबुनजों मेगन साजागोन, खामानियाव हेंथा होजानो हागौ, बायदि जेंनाजों मोगा-मोगि जागोन। सिंह राशि सिखिरि सुबुंजों नंखाय मुं होजागोन, गाज्रियै सोंखारि जानो हागौ, गोसोखौ गोरा खालामनांगोन। कन्या राशि बेसेन गोसा मुवानि अनथोब मोननो हागौ, रां रुफा आरजिनो हागोन, नखराव माइनाव फैगोन। तुला राशि गोसोआव गिनाय सोमजिगोन, दाय मावनायनि थाखाय साजा मोननो हागौ, आखायाव फैखानाय खामानिखौ खोमाना लानांनो हागौ। वृश्चिक राशि हास्थायनायखौ मोनफुंनो हागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, गाहाम सान। धनु राशि गोसोआ गाज्रि जागोन, खामानिफोरा आद्रा थागोन, बायदि जाब्रबथाय जानो हागौ। मकर राशि बेफार फालांगियाव जाफुंसारनो हागोन, रांखावरि बुथुमनायनि थाखाय गाहाम सान, नखराव रंजा-खुसि जागोन। कुम्भ राशि बायदि गाज्रि खौरां फैनो हागौ, नखराव फुजा होनांनो हागौ, सांग्रां थानांगोन। मीन राशि हान्थिनायाव हेंथा फैगोन, गोसोखौ उरां-फारां मोनगोन, गाज्रि सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।